दानिफ्रायनो जागायबाय नामा राजखान्थिखौ लानानै गुन्डागिरि खालामनाया? बिटिआरआव बिसायख'थिखौ अर सुनानै गुन्डागिरि खालामनानै अशान्ति खालामनो नाजानाय दानो जागायबायबो नामा? रां दाबिनानै गुन्डागिरि खालामनायनि थाखाय सानै सुबुंनि बेरेखायै अजद आरो पुलिस थानायाव एफआइआर आरो बेबादि जाथायानो जादों बाक्सा आथियाबारियाव बिपिएफनि सोद्रोमा महन बर' आरो मुगेन बर' मुंनि सुबुङा रायजोनि मडेल टयलेट लुबाय थानाय मावथिखौ रां दाबिनानै गुन्डागिरि खालामनायनि अजद आरो पुलिस थानायाव एफआइआर होदों। रायजोनिफ्राय अजद होनाय बायदिब्ला गुन्डागिरि खालामग्राया सानैबो बिपिएफनि सोद्रोमा। आथियाबारियाव मडेल टयलेट लुनायाव खामानि मावग्रा सासे मावथिखौ बिपिएफनि सोद्रोमा महन बर' आरो मुगेन बर' मुंनि सुबुङा सिगि सग' खालामनानै रां दाबिदों होनना फोरमायो गामिनि सुबुङा। जायनि थाखाय महन बर' आरो मुगेन बर' मुंनि सुबुंनि बेरेखायै गोख्रों अजद आरो एफआइआर होदों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिपिएफनि सोद्रोमाफोरा बेफोरबायदि जाथायखौ खनले खनले खालामबाय थायो होनना दाबि दैखांनायजों लोगोसे बिनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदों जायगानि सुबुंफोरा। दानिया फैदों बिदिब्ला बेबायदि गुन्डागिरि खालामनायनि सायाव माबे दोलोनि सोद्रोमा दं होनना फोरमायदों आबुं खोनासंनि। আমাৰ আঠিয়াবাৰী দিল্লী বজাৰত এটা মানে আমাৰ মানে মডেল লেট্ৰিনৰ আঁচনি পোৱা হৈছে। এই আঁচনিটো কাম কৰিছিলে ইয়াত মানে ঠিকাদাৰৰ মানে লেবাৰ, সেই ঠিকাদাৰৰ লেবাৰ যেতিয়া মিস্ত্ৰীবিলাকে কাম কৰিছিলে, মিস্ত্ৰী কাম কৰা অৱস্থাতে ইয়াত আহি মানে বিপিএফৰ একাংশ মানে গুণ্ডাবিলাকে আহি ধন দাবী কৰে, প্ৰাণেদি মাৰাৰ ভাবুকি দিয়ে। ঠিক তেনেকুৱাৰ কাৰণে পৰহি ৰাতি মাৰপিট কৰাৰ লগে লগে মানে আমাৰ যিকেইটা নেকি লেবাৰ ইয়াত কাম কৰি আছিল তেওঁলোকে লেবাৰকেইটা আছিল মাইনৰিটি লেবাৰ, তেওঁলোকে ইয়াত মানে মাৰধৰ কৰাৰ কাৰণে ধন দাবী কৰাৰ কাৰণে তেওঁলোকে ইয়াত ভয়তে মানে এজাহাৰ দি তেওঁলোকে গুচি গ'ল। এইখিনিয়ে এইটো এজাহাৰ মানে ইতিমধ্যে দিয়া হৈছে মৃগেন বড়ো আৰু লগতে মোহন বড়ো। এই ৰাইজৰ উচিত বিচাৰটো বিচাৰ কৰোঁ, যিটো নেকি ৰাইজে মানে ভাল পায় সেই আমি বিচাৰ কৰাটো ভাল পাওঁ, কাৰণ তেওঁলোকক ধৰি শাস্তি দিব লাগে। সেই বিপিএফৰ ঠিক আগৰ মানে সেই এনেকুৱা চৰিত্ৰটোৱে আজিলৈকে বৰ্তমান তেওঁলোকে এৰিব পৰা নাই। সেই আগৰ চৰিত্ৰকে আজিও লোকে দেখাই আছে ৰাইজৰ মাজত, আমি সেইটোক নিন্দা কৰোঁ। সেইটো চৰিত্ৰ এৰি তেওঁলোকে ভাল লাইনত আহিব লাগে। নাহাৰ কাৰণে আজি আমাৰ পাব্লিকৰ কাৰণে বহুত অসুবিধা হৈছে। ক'বলগীয়া মোৰ এইখিনিয়ে। তেওঁলোক মুছলমান বুলিয়ে তেওঁলোকক এনেকৈ ব্যৱহাৰ কৰা হৈছে। আগতে তেওঁলোকে এনেকুৱা মানে হেৰি বেলেগত কৰা দেখা নাই, কিন্তু আমাৰ আঠিয়াবাৰীত আমি এইবাৰ প্ৰথম দেখা পালোঁ এনেকুৱা কাণ্ড কৰা। বিপিএফে তাৰমানে মাইনৰিটিৰ প্ৰতি মৰম ৰাখা নাই, নাৰাখাৰ কাৰণে আনে এইটো হৈছে। गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन।
बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।